गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव आयेननि बेरेखा जौ फाननाय, उन्दै लाइमोनफोरनो जौ फाननाय आरो लोंनो खाबु होनाय बैफोर बाथ्राफोरा बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारीनिसिम खौरां मोनहैनायनि उनाव मैया इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बै थावनिसिम थांनानै गुबै बाथ्राखौ संदाननो नाजायो आरो इयुनाव बेफोरबादि हाबाखौ मावबावोब्ला गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन होननानै बुंबावो। फिन आरोबाव रेलगारिनि गिख्रंथाव जाब्रथाय। उरिष्यानि उनाव बे खेबाव आसामाव जादों रेलगारिनि जाब्रथाया। आसामनि गवालपारा जिल्लानि बक'आव नुजाथिदों बे रेलगारिनि हरखाब जाब्रथाया। बक'नि सिमायाव हरखाब रेल साइथिंनिफ्राय हरखाबै गाहायाव गोग्लैदों मालगारिनि गोबां दाबाफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे मालगारिनि मोन 16 दाबाफोरा गाहायाव गोग्लैदों। बे जाथायाव सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखैब्लाबो जाथाया जोबोद गिख्रंथावमोन। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो साननि सिगां उरिष्यानि बालासराव गंथाम रेलगारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथायनि थासारिया दासिम सोलिबाय थानाय समावनो मैया आसामनि बक'आव हरखाब रेलगारिनि गोग्लैनाय जाथाया सोमजिबावदों। मैया एबा 7 जुन खालि बे जाथाया बेलासि समाव बक'नि सिंग्रा रेलवे स्टेशननि साखाथियाव नुजाथिदों होननानै रेलवे बिफाननि बिबानगिरिया फोरमायना होदों। दासान्दि बे जाथायनि थाखाय कामाख्या जगिघ'पा फोनांजाब रेल लाइनखौ बन्द' खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। रायजो राजाफोरनि आसा आरो मिजिंथिनाय बायदियै गोख्रै खामानि मावगासिनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया। दासान्दि चिरां जिल्लायाव गोबां जौगालु लामा, दालां आरो न' बायदि बायदि बिथांखिफोरखौ गोख्रै मावफुंबाय थानाय समावनो गंसे फरायसालिनि गोनांथार जेंनाखौ मावफुंनानै होदों रन्जित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलनि थिंआ थांनाय साननि बार अन्थाइजों गब्लंजोबनानै दंमोन। नाथाय फरायसालिनि जेंनाखौ मिथिनो मोननाय लोगो लोगोनो गोख्रै मावफुंना होदों रन्जित बसुमतारी बिथाङा। 1968 मायथाइयाव गायसनजानाय बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलनि गाहाय फोरोंगिरिया गोजोननाय फोरमायनानै मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनिसिम साबायखर बावदों। गाहाय फोरोंगिरिया बुंदों दि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया बे स्कुलनि जेंनाखौ गोख्रै मावफुंनानै होदों। मावफुं सोद्रोमानि आबुं हेफाजाबाव फरायसाफोरा सोलोंथाइ लानायनि फारसे साबसिन जागोन होननानै गाहाय फोरोंगिरिया फोरमायबावदों। मानास नेसनेल पार्कनि मुसलपुर डिभिजनाव हरखाब गुलि गावनाय जाथाय। बे गुलि गावनायाव सानै सुरां सिखारिनि जोखोम। लोगोसेनो सुरां सिखारिनिफ्राय जब्द' खालामनो हादों बेरफ्रुग्रा बेसाद, गुलि, मबाइल, टर्च आरो गोबां मुवा बेसादफोर। मानास नेसनेल पार्कनि बुयापारा हाग्रा ओनसोलनि मुसलपुर डिभिजनाव बे गुलि गावनाय जाथाया जादों। रेन्जार कामेश्वर बर'नि दैदेननायाव हाग्रा रैखाथि मावफारियानि गावनाय गुलियाव जोखोम जानाय सुरां सिखारिनि मुंखौ धर्मेन्द्र औवारी आरो गपाल बाहादुर मगर होननानै मिथिनो मोननाय जादों। गुलि गावनायाव जोखोम मोननाय सानै सुरां सिखारिखौ दायो बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गाम्बारिबिल समबाय समितिनि मावखुलियाव 2023-24 मायथाइनि बिसायख'थिया थांनाय 1 जुनआव जानानै थांदोंमोन। बे बिसायख'थिनि फिथायखौ मैया एबा 7 जुनआव फोसावनानै होयो। इउपिपिएल राजखान्थि दोलोआव सा 14 जन बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदोंमोन। बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गासै सा 14 बिसाथिफोरा रायजो राजाफोरनि अनसायनायाव देरहासार जानो हायो। थांनाय माखासे सान सिगां रेलवेनि थिखादार सुकुमार देबनाथ मुंनि सासे सुबुङा एएनआइनि खौरांगिरिखौ गाग्लोबदोंमोन। एएनआइनि खौरांगिरि भारत पासवानखौ रेलवे थिखादार सुकुमार देबनाथनि रेलवेनि मोजां खामानि मावैखौ रेल बिफाननो अजद होनायनि थाखाय गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनाय जाथायखौ मैया एबा 7 जुन खालि क'क्राझार प्रेस क्लाबआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे क'क्राझार प्रेस क्लाबनि गासै खौरांगिरि सोद्रोमाफोरा गोसोम बेज गाननानै दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि सरकारनिसिम दाबि खालामदों क'क्राझार प्रेस क्लाबआ। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।